खुलुमबाय आं सिबि रानि ब्रह्म आंनि एसबि बड' निउज चेनेलाव नोंथांमोनखौ बरायनाय थाबाय बे चेनेलनि गेजेरजों सानफ्रोमबो सानसेयारि गोनां खौरांफोरखौ फोसावनाय जायो नोंथाङा दासिमबो बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा सानफ्रोमबो सानसेयारि खौरांखौ मोननो थाखाय साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन लोगोसे बेल आइकनखौबो क्लिक खालामनो हागोन जाहाथे खौरां फोसावनाय लोगो लोगोनो नोंथांनाव गिबिसिन खौराङा सौहैयो थुदो बिदिब्ला दिनैनि खौरांखौ जागायजेननोसै अंगनवाड़ी मावथि आरो हेल्पारफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां गोलाव समनिफ्रायनो बिथांमोनहा गावसोरनि दान बान्थाखौ बांहोनो नांगौ होननानै आसाम सोरखारनिसिम दाबि खालामबोबाय थादोंमोन दा बिथांमोननि दाबिखौ खोनासंदों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया कार्बि आंलंजों लोगोसे आसामनि गासैबो अंगनवाड़ी मावथि आरो हेल्पारफोरनि दान बान्थाखौ बांहोनाय जागोन होननानै फोरमायथिदों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा फैगौ 1 अक्ट'बरनिफ्राय बिथांमोननि दान बान्थाखौ बांहोनाय जागोन लोगोसे वन टाइम अदेबानि खेबसेयै अनसुंथाइ होनाय जागोन जाहाथे बिथांमोनहा गावसोरनि न' बांनि खामानि आरो फिसा फिसौ फोरोंनायनि खामानिखौ मावनो हायो बेनि थाखाय खेबसेयै अनसुंथाइ होनाय जागोन होननानै फोरमायथिदों आसामनि गिबि मन्थ्रि बिथाङा आसामनि अंगनवाड़ी मावथि आरो हेल्पारफोरनि थाखाय बेयो गोजोनथाव खौरां 1 अक्ट'बरनिफ्राय दान बान्था बांहोनायजों लोगोसे खेबसेयै रांनि अनसुंथाइ होनाय जागोन होननानै फोरमायथिदों आरो सोरखारा जेसेबां हायो एसेबां दान बान्थाखौ बांहोनो थाखाय नाजागोन होननानैबो फोरमायथिदों आसामनि गिबि मन्थ्रि बिथाङा समाज बिजोङाव भिउसनि थाखाय जाय जेरै हागौ एरै भिडिअ बानायनायखौ नुनो मोनो माखासे सुबुंफोरा भिउसनि थाखायनो गाव गावनि मान सन्मानखौबो फाननो राजि आरो खायफाया भिउसनि थाखाय गुबुनखौ सोंखारिनानै भिडिअ बानायो थिग बेबायदिनो सानै सेंग्राया बर' आरो असमिया सुबुंफोरखौ थांखिनानै समाज बिजोंनि गेजेरजों गाज्रि राव बाहायनानै रायनायनि थाखाय खानाय सिनजादों आरो निमाहा बिफिननांदों रायजो राजानाव सानै सेंग्राखौ सांग्रां रायजो राजाया हमनानै खानाय हनानै खोमा खेबहोनानै निमाहा बिहोदों मख'नो गोनांदि सानै मिसिं सेंग्राया असमिया आरो बर' हारिनि सुबुंफोरखौ गाज्रि सोदोब जायखौ बुंजाथावा बेफोरबायदि सोदोब बाहायनानै रायदोंमोन आरो समाज बिजोङाव बे भिडिअखौ एंगारदोंमोन समाज बिजोङाव भिडिअ गोसारनायनि उनावनो सांग्रां रायजो राजाया सानै सेंग्राखौ हमदों बेनि उनाव खानाय हनानै होनानै खोमा खेबनानै निमाहा बिदों आरो सेंग्रा सानैनि सायाव बुनानै साजा होनायखौबो नुनो मोननाय जादों उननि समाव बबेबा हारिखौ थांखिनानै रायनानै बेबायदि भिडिअ बानायला होनानै निमाहा बिदों सानै सेंग्राया आरो गावसोर भिडिअ एंगारनायखौ डिलिट खालामनायखौबो फोरमायथिदों डाम्पारनि उदखारखौ लानानै नोंथांमोनहाबो जिंगासिनो गोनां जादों नामा लामा सामाफ्राव थाङोबा डाम्पार गारि नुयोबानो गिखांनाय सोमजियो मानोना गोबां समाव गोबां जायगायाव डाम्पार गारिनि सौख्रांनायाव गोबां सुबुङानो जिउ खोमानो गोनां जादों आरो खायफाया जिउ खोमानो गोनां जायाखैब्लाबो गोब्राबै जोखोम जाबोनो गोनां जादों लामायाव बेफोरबायदि जानायखौ नोजोर होनानै आरो सुबुंनि रैखाथिनि थाखाय आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया बिथोन होनायनि उनावनो जायगा डाम्पार गारि सालायनायनि सायाव गोख्रों जादों प्रशासना गुवाहाटी चिरां बङाइगाव क'क्राझार गुबुन जायगाफ्राव डाम्पार सालायनायनि हेंथायै गोख्रों जादों प्रशासना ड्राइभिं लाइसेन्स गैयालासे गेदेर गारि सालायनाय डाम्पारनि अनगायैबो गुबुन गारि ओभारल'ड ओभार स्पीड अदेबानि नांनायनि बांसिन गोख्रैथिजों खारनाय नांनायनि बांसिन लिरथाय दैखांनाय चालान गैयालासे गारि सालायनाय नांगौबायदि फोरमान बिलाइ गैयालासे गारि सालायनाय बेफोरखौ हमदों जौ लोंनानै डाम्पार गारि सालायनाय सीट बेल्ट गैयालासे डाम्पार गारि सालायनायफोरखौ हमदों आरो जायफोर चालान गैयालासे डाम्पार गारिखौ सालायदों बिथांमोनखौबो हमनानै जायगायावनो चालानबो दानदों आरो जायफोर ट्राफिक रुलखौ फालियाखै बिथांमोननि केसखौ कर्टसिमबो दैथायहरनाय जादों आरो गोबां डाम्पार गारिखौनो जब्द खालामनाय जादों खायफा ड्राइभारफोरनि लाइसेन्सखौबो सेनानै लानाय जादों होननानै फोरमायथिदों प्रशासननिफ्राय दिनै 8 एप्रिल गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि जोनोम सान 166 गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि दिनै जोनोम सान बिथांनि जोनोम सानखौ फालिनो थाखाय BTech सोरखारनिफ्राय गांसे नटिफिकेशननि गेजेरजों फोसावदों गुरुदेव कालीचरण ब्रह्म बिथाङा ब्रह्म धोरोमजों लोगोसे बर' हारिनि थाखायनो गोबां खामानि मावदोंमोन मोनसे समाव जेब्ला बर' हारिया गोबां आलाय-सिलाय जादोंमोन बे समाव गुरुदेव कालीचरण ब्रह्मआनो बर' हारिनि गेजेराव जांख्रिथायारि सोलायनायखौ लानानै फैदोंमोन सोलोंथाइनि बेलायाव धोरोमनि बेलायाव आरो गुबुन बिथिङाव बिथाङा बर' हारिनि गेजेराव सोलायनायखौ लाबोदोंमोन दिनै बिथांनि 166 जोनोम सान जों सोरखार दाया बियो गुबुन खोथा नाथाय हाग्रामा महिलारिया माब्लाबाबो चिफ जानाय नङा आरो आं चिफ जाया बेयो आलादा खोथा बे बिबुंथिखौ होदों BTechनि गाहाय प्रमद बर' बिथाङा रंजालि बैसागु फोरबो फालिखांनायनि
उनावनो राजखान्थिनि फोथाराव फिन आगान होदों प्रमद बर' बिथाङा UPPL आरो गावनि सायाव थगायनायनि बायदि अजद फैनायखौ लानानै बेनि सायाव फिननाय होनो थाखाय खौरांगिरि मेल हांख्रायदों प्रमद बर' बिथाङा बुंथियो दि BPF सोरखारनि समाव कन्ट्रेक्चुएल नंखाय साख्रि होदोंमोन बिथांमोनहा उन्दुनो हाया थांनाय 17 बोसोरनिफ्रायनो उन्दुनो हायाखै नाथाय जोंनि सोरखाराव जाय साख्रि मोनगोन मोजाङै 8 घन्टा उन्दुनो हागोन होननानै बुंथियो आरो गंजि कलेजफोरखौ सोरखारि खालामनायनि बेलायाव थगायदों होननानै अजद होनायनि सायावबो प्रमद बर'आ फोरमायथिदों दि बिथांमोनहा दानबान्था मोनगासिनो दङ बे बोसोरनि बाजेटआव 17 कौटि रां बाजेट बानायनायबो जादों आरो 6.3 दफानि गेजेरजों फरायसालिफोरखौ सोरखारि खालामनायखौ लानानैबो आसामनि गिबि मन्थ्रि आरो सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रिजोंबो सावरायनाय जागासिनो दं होननानै फोरमायथियो जोंनि सोरखारा गोजोन ग्रीन आरो स्मार्ट बिटिआर खालामनो थाखाय खामानि मावदों जों BTCखौ दखल खालामाखै 17 बोसोर BPFआसो दखल खालामनानै लुथिनानै सेस खालामदों जों BTCनि रायजो राजाखौ सिबिनोसो फैदों होननानै बुंथियो प्रमद बर'आ बेनि अनगायैबो गासैखौबो लानानै जों सिगांगासिनो दं जों दा बाथौ आरज खालामनो हायो ब्रह्मफोरा आवाथि सावनो हायो ख्रिस्टियानफोरा आरज गाबनो हायो मुस्लिमफोरा ईद बेबायदिनो गीता भगवत पाठ रामकथा कीर्तन पाठ दुर्गा फुजा काली फुजा खुंनो हायो जोंनि खामानिया दा आबुं जाबाय बा कमप्लिट जाबाय होननानै बुंथियो प्रमद बर'आ NDFBनि बेलायावबो मोनगु NIA केसआव गोग्लैनाय 54 NDFBनि केसआ भारत सोरखारनि NIAनिफ्राय आसामाव फैबाय गोरोबथा जानायनि सिगां दायनिगिरि फोसावजाखानाय रन्जन दैमारिजों लोगोसे माखासे बिथांमोनखौ उदां खालामनो थाखाय मदद होगासिनो दङ मुंख्लंफोरनो एक्स ग्रेसिया होनायनि बेलायावबो भेरिफाइड लिस्टनो होनाय जाखाबाय आद्रा थानाय लिस्टखौ भेरिफाइ खालामनाय जागासिनो दं होननानैबो फोरमायथियो प्रमद बर'आ पन्चायत बिसायख'थिखौ लानानै रायजोआव राजखान्थिनि गुदुं बार BJP आरो कंग्रेसनि गेजेराव गोलाव समनिफ्रायनो बिसायख'थिखौ लानानै नारा नाथार नाजानाय बा जुजिनाया जाबोगासिनो दं थिग बेबायदिनो मैयानि सानावबो राजीव भवननिफ्राय लानानै DGP मावख'सिम कंग्रेसनि दैदेनगिरिफोरनि हानजा सुरनाय भुपेन बरा आरो MP प्रद्युत बड'ले बिथांमोननि दैदेननायाव कंग्रेसनि गोबां मावथिफोरा राजीव भवननिफ्राय लानानै DGP मावख'सिम हानजा सुरनाय हाबाफारि लादों आरो DGP मावख'खौ बेंखनहैदों जेराव पुलिसफोरजों नारा नाथार जानायखौबो नुनो मोननाय जादों पन्चायत बिसायख'थियाव BJPआ प्रशासनखौ बाहायनायखौ लानानै खुद्रिदों कंग्रेस दोलोनिफ्राय थांनाय माखासे साननिफ्रायनो BJPनि थिननायाव प्रशासना कंग्रेसनि बिजाथिनि न' हर गेजेराव थांनानै हुमखि होयो आरो गाव गावनि बिजाथिलाइखौ बोखांनानै लाफिननो थाखाय कंग्रेसनि बिजाथिफोरखौ हुमखि होयो होननानै फोरमायथिदों कंग्रेस दोलोनिफ्राय बेनिखायनो बेनि सायाव राहा लानो थाखाय थांनाय माखासे सान सिगांबो DGPखौ खावलायदोंमोन नाथाय 1 सप्ता बारलांनायनि उनावबो DGPआ जेबो राहा लायाखै फिन आरोबाव कंग्रेसनि बारहामपुर ब्लक कंग्रेसनि आफादगिरिनि न'आव थांनानै फिन बिथांखौ हमनानै लाबोबावदों मोनथाम थानानि 80 पुलिस सामुगुरि नगाव सदर थाना आरो कामपुर पुलिस थानानि गासै 80 पुलिसफ्रा थांनानै रन्जित बराखौ हमनानै लाबोदों होननानै फोरमायथिदों आरो BJPआ बेबायदिनो पन्चायत बिसायख'थिखौ लानानै प्रशासनखौ सिगाङाव दोननानै कंग्रेसनि सायाव नाख्रेबबोबाय थादों होननानै फोरमायथिदों कंग्रेस दोलोनिफ्राय जायनाखि प्रशासना BJPनि थिननाय मथे खामानिखौ मावदों बेनिखायनो प्रशासना जाहाथे BJPनि बेच गानो बेनि थाखायबो बुंथियो कंग्रेस दोलोनिफ्राय आरो प्रशासना BJPनि फिजाखानाय ट्रेन जुनार बायदिसो होननानैबो गोख्रोङै सोंखारियो आसामनि दाब दाब जायगायाव बोथोरा गिख्रंथाव महर लादों बैसागो फैनायजों लोगोसे बारदै सिख्लायाबो सिमब्रे सिमब्रायै मोसाग्लांफैदों आरो माखासे जायगायाव बारदै सिख्लानि सिमब्रेनायजों गोबां खहा जालांनायखौ नुनो मोननाय जादों थांनाय माखासे साननिफ्रायनो रायजोनि दाब दाब जायगायाव गिख्रंथाव बारहुंखा बारनायजों लोगोसे अखा हानाय जागासिनो दङ आसामनि दाब दाब जायगायाव बारहुंखा बारनायजों दंफां लाइफां गुबुनाय न' बांनि थिं बिरखारनाय इन्जुर बिरखारनाय मोब्लिब खुन्थिया गुबुनाय आरो आबाद थिलि खहा जानायखौ नुनो मोननाय जादों बोथोर बिगियाना आरोबाव माखासे जिल्लाफ्राव सांग्रांथि फोसावबावदों जेरै धुबरी कक्राझार चिरां बङाइगाव गवालपारा बरपेटा बजालि नलबारि कामरुप मेट्र कामरुप रुरेल मरिगाव सानजा कार्बि आंलं सोनाब कार्बि आंलं हजाइ डिमा हासाव काछार श्रीभूमि हाइलाकान्दि गलाघाट आरो डिब्रुगड़ बेफोर जिल्लाफ्राव हाई एलार्ट फोसावदों बोथोर बिगियाना गंसे मटर साइकेल बायोब्लानो नोंथाङा टीवी मोननो हागोन
Manipuraव थानाय Honda showroom-आ गेदेर अफार लानानै फैदों। रंजालि बैसागोनि थाखाय गेदेर अफार लानानै फैदों मानिपुराव थानाय Honda showroom-आ। नोंथाङा जुदि मटर साइकेल नङाबा स्कुटि बायोब्ला बेसेन नाङालासे गंसे मिक्सार ग्राइन्डार, गंनै हेलमेट, 3 लिटार पेट्रल मोननो हागोन। बेनि अनगायैबो SP 160 मडेलनि मटर साइकेल बायोब्ला 32 इन्सि गुवारनि टिभिबो मोननो हागोन। गोख्रै नोंथाङा बेफोर खाबुफोरखौ लादो मानोना रंजालि बैसागुनि मुङाव फोसावनाय बे गेदेर अफारा गोलाव समनि थाखाय थानाय नङा। मोजाङै मिथिबावनो थाखाय 8486635721 नङाब्ला 7002601255 बे जानबुं नाम्बारावबो फोनांजाबनो हागोन। गोजोन्थों। खौरांखौ जोबजासे खोनासंनायनि थाखाय गोजोननाय थाबाय। गाबोननि सानाव फिन गोदान खौरांजों लोगो मोनफिनगोन। दिनैनि थाखाय गोजोन्थों।